खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान। बे फर्म फिलआप खालामखांनायनि उनाव बे फर्मजों लोगोसे बिजनेस प्लेन होफानांगौ लोगोफोर, बेखायनो आं बे बिजनेस प्लेनखौ बोरै खालामो बेखौनो आं दिन्थिलांनो नागिरदों। दिनैनि बिजनेस प्लेनानो जाबाय बोरमा आरो अमा। बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो। एसएचजि मेम्बारनि लिरनांगौ आरो नैथियाव एसएचजि एमआईसी कड आरो कारेन्ट इक'नमि एक्टिभिटि दासान्दि मा राहाजों थाखा आरजियो बेखौ लिरनांगौ। कारेन्ट इनकाम एनुवेल इनकामा बेसे बेखौ लिरनांगौ आरो नेम अफ दा बिजनेस हुइच इज बिइं, नों बबे बिजनेसखौ मावगोन बेखौनो बेयाव लिरनांगौ। नों गटखौ लाबाय, गटारि, बेखायनो बेयाव गटारि आरो नेम अफ दा र' मेटारियेल्स मा नांगौ बेखौनो बुंलांनोसै। इउनिट प्राइस, इउनिट रिक्वायार्ड, टटेल कस्ट। जोङो गट किट माने बोरमा फिसाखौ 1200नि माबा लागोन, गासै 6000। जाहोगोन 20 बार 200 रांनि 4000। मेडिसिन एबा मुलि 50 रांनि 5 खेबै 250 रां। हम मेड फिड, न'आव बानायना जाहोनाय आदार 8 बार 400 रांनि 3200 आरो मेडिकेल सापर्टनिफ्राय मोनसे 50 खेबथाम गासै 450। बे गासै दाजाबनानै मोनबाय जोङो 13900। दाना फान्ड डिटेल जोङो मोनगोन 10000, MMUA निफ्राय मोनगोन 10000। बेनिनो सेल्फ कन्ट्रिबिउसन बेयाव 13900, बेयाव जोंनिफ्राय हाबबाय 3900, गासै 13900। जोङो दा प्रडाक्टखौ मिट बेदरै 35 केजि 700 राङै 24500 आरो गट किट बोरमा फिसाखौ 8था फानगोन 1200नि 9600। बेनिफ्राय नैबेयाव बेखौ लिरखांनायनि उनाव नैबे सिगनेचार अफ दा एसएचजि मेम्बार, सिगनेचार अफ ल' क'अर्डिनेटरनि। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय बिजनेस प्लेन एसएचजि महिलाफोरनि थाखाय बिजनेस प्लेन फिगारि, बेखौनो आं बुंलांनो नागिरदों, नोंथांमोना खोनासंलांबाय थादो। एसएचजि मेम्बार, नैथियानो जाबाय एसएचजि एमआईसी कड, थामथियानो जाबाय कारेन्ट इक'नमि एक्टिभिटि दासान्दि मा राहाजों थाखा फैसा दिरुनो बेखौ लिरनांगौ आरो कारेन्ट इनकाम एस पार एनुवेल माने बोसोराव बेसेबां खामायो। बेनिफ्राय नेम अफ दा बिजनेस हुइच इज बिइं प्लेन टु स्टार्ट एक्सपान्ड, नोङो मा बिजनेस मावनो नागिरदों बेखौ लिरनांगौ। बेयाव फिगारि, नै फिगारि होना दोनखादों, बेखायनो बेयाव फिगारि आरो बेनिफ्राय नेम अफ दा र' मेटेरियेलाव मा दङ, पिगलेट दं, हम मेड फिड, मेडिसिन, बाय'सेकुरिटि मेजार, इन्सुरेन्स। बेनिनो इउनिट प्राइस, इउनिट रिक्वायार्ड, टटेल कस्ट। बेयाव पिगलेटखौ नोङो 5000नि मानै बायगोन 10000 आरो हम मेड फिड न'आव बानायनाय आदार जाहोनाय 15 खेब 300 रांनि 4500। मुलि 200नि खेबनै जाहोबा 400। बाय'सेकुरिटि मेजार माने जखा लानाय बायदिसिना लुनाय, बे 500नि खेबनैयाव 1000। इन्सुरेन्स खालामनाय 500, नै खेबनै, बेखायनो 1000। बेखौ
दाजाबनानै गासै मोनबाय 16,900